मुवा बेसादनि गोबां बेसेन बांनाया नोगोरारिफोरखौ लोरबां खालामनाय समावनो मिरु सोरखारा मोनसे मोजां खौरां होदों। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेनखौ मिरु सोरखारा खमायदों। मिरु सोरखारा एक्साइज डिउटि खमायनायनि जाउनाव पेट्रल, डिजेलनि बेसेना दिनै हर गेजेरनिफ्राय खमायसिगोन। बे बाथ्राखौ मिरु राङारि मन्थ्रि निर्मला सीतारामनआ गावनि टुइटाराव टुइट खालामदों। पेट्रलाव मिरु एक्साइज डिउटिखौ 8 रां आरो डिजेलाव 6 रां खमायनायनि जाउनाव पेट्रलनि बेसेना 1 लिटाराव 9 रां 50 फैसा आरो डिजेलाव 7 रां खमायगोन। ओजोंहाय गाहाय मन्थ्रि उज्ज्वला बिथांखिनि सिङाव मुलाम्फागिरिफ्रा गंसे सिलिन्डाराव 200 रां साब्सिडि एबा रेहाय मोनगोन। मुवा बेसादनि गोबां बेसेन बांनाया नोगोरारिफोरखौ लोरबां खालामनाय समावनो मिरु सोरखारा मोनसे मोजां खौरां होदों। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेनखौ मिरु सोरखारा खमायदों। मिरु सोरखारा एक्साइज डिउटि खमायनायनि जाउनाव पेट्रल, डिजेलनि बेसेना दिनै हर गेजेरनिफ्राय खमायसिगोन। बे बाथ्राखौ मिरु राङारि मन्थ्रि निर्मला सीतारामनआ गावनि टुइटाराव टुइट खालामदों। पेट्रलाव मिरु एक्साइज डिउटिखौ 8 रां आरो डिजेलाव 6 रां खमायनायनि जाउनाव पेट्रलनि बेसेना 1 लिटाराव 9 रां 50 फैसा आरो डिजेलाव 7 रां खमायगोन। ओजोंहाय गाहाय मन्थ्रि उज्ज्वला बिथांखिनि सिङाव मुलाम्फागिरिफ्रा गंसे सिलिन्डाराव 200 रां साब्सिडि एबा रेहाय मोनगोन।